खुलुमबाय गासैनिसिमबो प्राइम 24 नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दा बे समाव आङो मोनसे नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों गोनांथार रादाब लानानै फैदों। मानोना फैबाय थानाय 2024 मायथाइनि MLA इलेक्सन बिधान सभा इलेक्सना जानो थांगासिनो। बिनि सायावनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्सापुरि हालामनि गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै जोङो रायजो राजाफ्रा खौसे जानानै भटखौ मायाव थुनांगौ बिनि सायाव फोरमायथिनो थाखाय बर'नि माहारियारि आफादफ्रा बेयाव ज'यै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबथिंनानै फोरमायनायखौ जों नुनो मोन्दों। बिनिनो सायाव जोङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि धेमाजि जिल्ला लेङाइ आफादगिरि बिथांनिफ्राय जों मिथिना लानो बिथांमोना दिनैनि बे हाबाफारिखौ मा थांखि एबा माबायदियै बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ दिनै बबे दोलोनो भट होनो थाखाय खावलायदों बेखौ जोङो मिथिना लानो थाखाय नाजागोन। दिनै जिहेतु फैबाय थानाय 2024 मायथाइनि MLA इलेक्सन बिधान सभा इलेक्सननि सायाव नोंथांमोना जिहेतु आफादारि हिसाबै आफादनि जानानै गामि गामि जिहेतु फोसावदों बियो नोंथांमोना बबे आफादाव बबे दोलोआव भट होनांगौ होननानै रायजो राजाफोरनो फोरमायनाय जादों। फैगौ मार्च दाननि 27 अक्ट'आव जानो गोनां आसाम बिधान सभानि जा इलेक्सन फार्स्ट फेज बिनि जों फोसावदिंनाय हाबाफारि सानजारि नोगोर सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि लिंथुमनायाव जागासिनो दं। जोङो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आन्सलिक कमिटिनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आन्सलिक कमिटि ABF सारेन्डार NDP XPLT जों जयैनो जानो गोनां जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव BJP हान्जानो भट होनांगौ होननानै जों फोसावदों। जों मानो BJP हान्जानो भट होनांगौ बेखौ सिगांनिफ्राय जों बुंबाय थादों जे जोंनि जा बर' गोरोबथा जानानै थांनाय बर' गोरोबथा बे गोरोबथायाव जोंनि BTRनि बाहेरायाव थानाय गं 23 जिल्लायाव गोसारनानै थानाय जा बर'फोर बे बर'फोरनि थाखाय आलादा गाव हायुङारि काउन्सिल जोंनो होदों BJP गभर्नमेन्टआ दानानै होबाय। बेनिखायनो जोङो एबार खनसेखौ BJP दोलोनो होनानै देरहासार होनो थाखाय जों खामानि मावदों आरो जों आसा खालामदों धेमाजि जिल्लानि मोननैबो समस्थियाव मोननैबो कनस्टिटिउन्सियाव जों देरहागोन BJP हान्जाखौनो देरहाहोनायनि थाखाय जों खामानि मावदों आरो देरहागोन जों बेखौ आसा खालामदों। आरो रायजो राजाफ्राबो जों जेबायदि फोरमायफैदों बेखौ गनायनानै लादों आरो गोदो जेरै बर' माहारियारि आफादफोरनि थिननाय बायदिनो भट होदों गोदोबो होदों दाबो होगोन होननानै जोंनो रायजोफ्रा फोरमायदों। दिनै जनाय 114 नं जिहेतु बिधान सभानि जिहेतु बर' पपुलेसना भटार सुबुङा बेसेसो दं होननानै मिथिगौ। बेखौथ' मैया आंनि दैदेननायाव जों साननानै दोनदों बेवहाय 27,000 27,000नि खाथियाव दं एसे खम दं खिन्थु 27,000 खाथियाव दं। आरो दिनै जिहेतु BJPखौ देरहानो थाखाय बेखिनि जिहेतु भटार्सआ माबायदि देरहागोन होननानै आसा लानो हायो बोरै देरहागोन जेरै कंग्रेसआबो सासे मिसिं आरो BJPआवबो सासे मिसिं आरो बायदि गोबां निर्दलीय आफादफोर दं जे बर'आ बेफोराव माबाफोर प्रभाब गोलैगोन नामा बबेबा आफादा बबेबा बिजाथिया माबाफोर खहा होनो हागौ नामा बर'फोरनि गेजेराव। जों बिदि साना मानो होनब्ला खाथियाव आरो जेब्ला मोनबाय थानाया बर' माहारियारि आफादखौसो मोनबाय थायो दुखु खैफोदाव आरो दिनैहाय सोरबा सासेया फैनानै दान्दिसेनि गेजेराव केन्डिडेट जाफैबानोथ' बे जानाय नङा। बे जिखि हान्जायावनो जाथों जिखि दोलोआवनो जाथों बर' रायजोआ बेखौ गनायनानै लाया। सिगांफ्रावबो ओंखारदों नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2014 जि जादोंमोन बेवहायथ' बर' सासे केन्डिडेट दंमोन जों जेसेबांखिनि डेडलाइन होदों बेसोरल'सो मोनदों बिथाङा बिनिथ' बारा मोनाखै। बांसिन बर' रायजोआ बिथांनोनो होदोंमोन बर' केन्डिडेटनो होदोंमोन नाथाय बे फिथाइ थायाखै। बै समावबो जोङो जोंनि स्टेन्डआव थानानै जोङो भुबन पेगु बिथांनो होदोंमोन। दिनैनि थारिखआव जोङो भुबन पेगु हिसाबै नङा जों बुंदों BJP हान्जा दोलो हिसाबैसो जों भटखौ होनांगौ। मानो होनब्ला BJP दोलोआ जोंनि जा इसुफोर बेखौ मावफुंना होदों आरो माखासे आद्रा थानाय इसुखौ मावगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों। जोंनि गिबि जा इसुमोन BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि नाम्बार 1 डिमान्डआनो जाहैदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे जाफुंबाय बेखौ आरो गोजोरसिन खालामबावगोन जोङो। बिनि थाखायनो जों दा BJP हान्जाजों बे खेबावबो जों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय सिन्था खालामनाय जादों आरो बेखौ जों डिसिसन लानानै गासै मिरु आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै BJP हान्जाजों
एलायन्सआवनो दङ खौसेथि बर' सुबुं आफादाबो दं जों आबोबनि सापर्ट मोनबाय थादों सारेन्डार एनडिएफबि बिथांमोनाबो सापर्ट होदों लोगोसे बर' रायजोआबो जोंखौ सापर्ट होदों आसाम नाङै जों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव माखासे एनडिएफनि दैदेनगिरिफोर बा माखासे केडारफोरा गावस्रानानै बे कंग्रेसनि जानानै फोसाबनायनि गोदानै जों नुनो मोनदों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो गणतन्त्र बयहाबो राइट दं जोंनाव हाग्रामा फैगोन बे खोथाखौ बयबो बुंबाय थादों हाग्रामा फैगोन बयहाबो मोन्थाय दं संबिजिरा मोन्थाय होदों नङा होमबा बहाय रायजोआ बिजिरगोन बबे समावहाय सोरजों थानांगौ रायजोआ मोन्थिगौ बेखौ बर' रायजोआ मोन्थिगौ जोङो गोदोनिफ्राय राजखान्थिखौ जों मोनसे हान्जाजों थाबाय थानानै जोंनि सुबिदाफोरखौ आदाय खालामनो हायाखै सम लानानै सोलायनो गोनां जादों दिनैहाय बिजेपिआ मावफुंनो हिसाबै जों बिजेपिजों दं दाख्लैबावैहाय जुदि बिजेपि लेड माबाया हाग्रामा एन्ड बिजेपि एलायन्समोन बे समाव जुदि जोंथ' उनाव मोन्थिनो मोनबाय थोंजोङैनो मोन्थिनो मोनबाय जे बिपिएफआनो बिलखौ हमथादों काउन्सिलनि बिलखौ बिथांमोना हमथादों जायखौ दिनैहाय बिथांमोना मावफुंनो हायैनि थाखायनोथ' बे बिथाङा गुबुन हान्जाजों जा थांबाय बिजेपिजोंबो एलायन्सआव गैला बिजेपिआ जोंनाव मावफुंना होबाय जेखुनु जों बिजेपिजों थागोन जोंथ' बिदि बिट्राय खालामनो हाया आफादनि मानसियाथ' जों बिट्राय खालामनो हाया रावखौ पलिटिकेल पार्टिनि मानसिया हरै जानो हागौ सोरबा टिकेट मोनैनो ओरै खारनो हागौ हाग्रामा महिलारि बिथाङा हान्जा दं बिपिएफ हान्जा दं बे हिसाबै बेहा जायजों सुबिदा जागोन बायदि मोनदों बेजों थाङो बिथांमोननि इन्टारनेल मा गाज्रि जालायदों जों बेखौ नागिरा आफादा बेखौसो नागिरो जाय जोंनो मावनानै होदों जों बेनि सायावसो मिथिगौ बिजेपिआ जोंनो मावना होबाय बिपिएफआ मावना होआखिसै आरो सोरबा हान्जाया बबे आफादा बबेथिं थांदों जोङो जिखिनि जोंनि स्ट्रेंथखौ लानानै जों जिखिनि आफादफोर दं जों बेखिनिजोंनो खामानि मावदों आरो सोरबायाथ' थाखासिगोन सापर्ट खालामग्रा गुबुन सोरखौबा सोरबा निर्दलीयखौ सापर्ट खालामग्राबो थागोन खिन्थु जों जेसेबां हायो जों जायखौ फोथायलायनानै खामानि मावबाय थायो जों बेखौसो मावदों जोंथ' बुंगोन गासिबो बर' माहारियानो ज' जानांगौ जोंनि मावनांगौफ्रा दासो मोजां जालांहांदों सोरबा गावस्रानानै थांनायखौबो जों लुबैया हायोब्लाथ' ज' जाफैनांगौ आरो हायाब्ला नों मा खालाम आरो एसे बाथ्रा ओंखारलाबाय थादों जे हाग्रामा फैनायाव जोंहा माबा मोनसे एफेक्ट जागोन नामा जोंहा जेबो एफेक्ट जाया बिथाङा कंग्रेसनि जानानै फैदों कंग्रेसनि बिजाथिखौ सापर्ट खालामनानै केम्पेइन खालामफैगोन बेल'सो बहाय सासे सानैथ' कंग्रेसखौ मोजां मोनग्रा थाखासिगोन नाथाय जोंनि जा थांखि जेनो देरहाय बे उननि बाथ्रा आसाम नाङै जों बिजेपिखौ सापर्ट खालामनांगोन जोंथ' आद्रि खालामनो हाया अननाय मोनदोंनो अननाय होनांगोन जोंनि इसुखौ जाफुंहोदों जों बिथांमोनखौ सहाय खालामनांगोन बिथांमोननि दैदेननायाव बड' एकर्डआ जानानै थांदों बेखौबोथ' नों गनायनांगोन ना बेखौबो जों गनायनानै लादों दा बेनिखायनो जों बारा गोथौसिम थाङा सोरहा मा सान्दों मा साना जोंहा बेजों खोथा गैया महिलारि बिथां फैथों बिथाङा मोन्थाय दं बयहाबो मोन्थाय दं आंहाबो मोन्थाय दं गणतन्त्र बयनोबो मोन्थाय होदों बेनोथ' डेम'क्रेसि ना डेम'क्रेसियावथ' बयहाबो मोन्थाय दं बादा होनायनिबो खोथा गैया रायजोआ मालाय बुजिगोन जों जेखौ बुंदों फोरमायदों जोङो खोन्था बेखिनियानो